हाय लोगोफोर गुड मर्निं दिनै माने उथिनानैनो फैखाबाय माने दैबाना जायां जादों आरोना फोथार जाय जों माने उफ्रा खेथि मावो माने आबाद मावो मैगं थाइगंनि बै खावसेथिं लोमजोब्बाय आरो माथावरिनि बै साइडथिं स' दा गामिथिं थांद्रायाखै नै ला बेखिनो दैया एसे अखानि दै ओमफ्राय दा माथावरि मोनबाय नायदो दा माने बे माथावरिनि बै साइडथिं माने दैया बांद्रायबाय होनना खोनादों आरोना बेखायनो दा नायनो फैबाय नायलांदो नोंथांमोना बोरो दैयानो गैया माथो औ नै ला दैया मोनफैबाय बेयाव लागै आच्छा बारु नै माथावरि गैयाबाथ' हाबगौमोननो दा माथावरिफोरा बायनाय थानायबा दासो बारिबोदों आरोना दैया बे माथावरि जोंना ओमफ्राय बिथिं गामि बिथिं मोजां नुगोन नायदो बिथिं गामि नै ला गामिनि दालां मोसौ लाबोनाय माबा माबि ओमफ्राय बे माथावरिया गैयाबा गामियाव थांगौमोन आरो नै दे दा जुदि माथावरिया सिगांथिं मुथिंबा गाज्रि जाना दंबा गामियाव हाबगोन जुदि माथावरिया मोजांबा गामियाव हाबनाय नङा नायलांदो नोंथांमोना बेनो जोंनि गामि नायलांदो लोगोफोर जोंनि आसामफुरि नै भागिनसो दोङो आरो बियो सासे बिब'नि फिसाला लेंना लाबोलायबाय नायनो होननानै बिथिं माने दैमानि दै गाज्रिया फैयाखै बर्थमान ओरै अखानि दै गोजों ओमफ्राय बिथिं खिन्थु दैमानि दै फैबाय एकदम बगामाथि थिंनिफ्राय फैनाय दै बेफोरो सुक्लाय थिंनिफ्राय फैनाय नावकाटा नायलांबाय थादो ओइ लोगोफोर नाय पटल सां जिका सां भल सां लोमजोब्बाय नै फान्थाव गायदोंमोन रायजोफोरा गोबां फान्थाव गायदोंमोन बिगा फान्थाव गायदोंमोन लोमजोब्बाय आरो दा दुखुनांथाव खोथा बियो फैसा थाखा खरसा जानाय फान्थावा लोमजोब्बाय दुखुनांथाव सरकारा एसे नायफिनबा मोजां जागोन उनफोराव लागै गायदोंमोन माथावरि जिं जिं लोमजोब्बाय बेखिना सब खेथि मावनायनि हा आरोना बै नै जोंना माथावरियाव सांखं लुना दोननाय बिथिं मैगं नागिरदों थास' आथिं खादो नै मैथा थोलि बाने दैबाना फैनायफोरा बहा जना दङ नाय सिबिं बागान माथावरि गोदानाव पुरा सिबिङा हाइ फाइ जादों आरोना पुरा किलु कुन्टेल मोनखागोन बै लागै खा नैबे ओमफ्राय टाइम पास जाग्रामोन दा अखा बोथोर नैबे जिका भल सां लुनो थाखाय पटल सां लुनो थाखाय बायना दोननाय गामिया बेनो जोंना बै नुहुरनाया लोमजोब्बाय इनै बियो माने दैमामोन आरो सिगांना दैमा गोथैमोन ओमफ्राय बियो बोरै जाबायमोन खेथि मावोमोन ओइ नै साथा लानानै फैदो माया लोमजोब्बाय नै थिना माथार गनायाव गैला होमबा माया गाहामसो जायो खाननैयावनो लोमजोबगोन माबागोन दे वा नायदो नै बरिया हानदोलै खिनाखो माथावरि गोदानमोन बिथिंथ' दैयानो गैया माइबारि दै नायनाय मानसि दङ नै जा आंनिया आरो दाख्लैनि माबायावसोमोनलै आंनि आन्दासावलै लेटार लाना गोलोमदै हाबबाय थानायालै एकदम मेन पइन्ट जागायाव ओइ नै दैमा मोननै जरायनाय बेखिना नायदो बिथिं हारसाफोरनि न' दं आरोना नोंथांमोननो देखायनि आं बे केमेराजों नायलांबाय वा गामिनि गोजा जेथिंबो मानसिफोरा ओइनै नाय बेखिना दैमाया बारा बारायाखै दखन नायदो
माबायानो गाय जाबायना दैमा आरोना दैमा मेन दैमा तामुलपुर बारनाय रास्ताया बेखिनावनो बाप दलं दंमोन दलङा गैला वो बानपानी नायदो लोगोफोर नाय बेसे गोथौयैनो नाय बारबोबाय थादो नायदो बेसे गोथौ आरो नैखिनाथ' आरो दा फैनाय मागोन फैनायनोसै दलं जाफैनो हागोन ना गोजावबाबो र' इनभाइट र' थांखानोसै दैयाथ' जिरि जिरिसो बोहैनाया खिन्थु बुरजा फैदों आरोना बे दलङा गोजावबाय आरोना नायदो थांलायनोसै थौ ओंखाम गोजां जायाखै